Lemesna farang ni Jobanivlog tisna tham ko fin ke sabar babai shoi ma jitu phogwan nai mohor lan suna ber damu ga in plus ko fura zabasnai lang manjabai hane mani interesting kamna chesta खालामनो ओरैबादि निहिरना माने अखा बादि मिजि मिजि सिरिगासिनो दङ मुसुगुरफोरानो माने खानाय गोमनाय बायदि जायो आरोना बेनि गेजेरजोंबाबो आङो सौसि सनाफोर लायनो नागिरदों अमा बेदर आरोना गथ' गथाय उन आगोल रावबो गैया थगायनानै गारबोदों आङो थ' फटाफट थांनोसै सोनाफोर स्कुल मोनबाय आङो स्कुल टाइम जाबाय मालाय सिला सिबदों साफानो दे नै जोंबो गोदो बिदिनो ज्राव सिबोमोन ना गामिनि स्कुलफ्राव जोंहा गाव गावनो साफ साफाय खालामनांगौ नङा होमबा सोनाफोर मजानो राजामोनाबो खालामनांगौ खालामनाया थेवबाबो जोंनि गामिनि स्कुलनि साफा खालामनायफोरा मजा आलदासिन आरोना जोंनाथ' स्कुला हाबावसोमोन जों फरायनाय समावहाय ओमफ्राय मा होनो सरस्वती फुजाबाथाय जोङो बोसोराव खेबसे आरोना हा लाबोनानै लिरबावलायोसोमोन आरो स्कुलखौहाय हौवाफोरा बेरेंसिफोरखौ बोथ्रोद खालामबाय ओमफ्राय जोंहा लिरबाय आरोना थाखोब्रैनिफ्रा जोंनि समावथ' थाखोब्रैसिमल'सोमोन दासो थाखोबासिम जाबाय स्कुला थ' नुनानै गोसोखांदों आरोना आङो जोंबो बिदिनोमोन होननानैहाय बिराद स्पिडआव थांसै आङो ओरैबादि थान्दा दिनै सनाफोर 8 थारिख सोरनि जायगायाव इसिबां थान्दा मैया हरावथ' 7 थारिखनि मोनायाव एसे अखासो हासोलायबावदोंना मिजिनो एसेल' आरो ओमफ्राय बाखि दिनै फुङाव थैदो नै लाजाला थान्दायानो 9:40 जालायबाय आरोना दासिमबो नै खुफथ' बारा गैया खिन्थु नै मबाइलावनो अखा ट्रिट सिरिलायदों आरोना जारलाहाय ओमफ्राय आंनि थाबायनायखौ सोरबा नुबा एकदम अमालायनो आथुरन बिदि थाबायदों सानगोन आरोना खिन्थु बिदि नङा मानसिया थोथोरबोर गोजांनानै स्पिडआव उरायथारदों आरोना नै मुजाबो गानबोनो बावदों फोल्ला फोथा फिसाजोखौ गारखुमानानै फैनायनि खोथा नालाय मुजि गानबोस्लाबनो हालायलायासै आरोना ओरैबायदि अपमान सनाफोर नै फाग्लाया दिनै अमा बेदरखौनो लाबोआखै आरोना थैखादो दानाबा खम लासिं उल्था फैफिनबाय आङो मा होनो दाख्लै 1 थारिखआव जानायल' ओमफ्राय दिनै जानो सानलायलायबाय सप्तासे जाबाय गैया सनाफोर अपमान बै सासेयाबो बेस्रा खोथिया फुनो थांनो नागिरनायाव अमा नेबाय बायनानैनो लाइजों जानो रेडि जाखाबायमोननो गैया आहाबो रेडिमोन अमाथ' बाद देदो ओमफ्राय नै आंहा स्कुलनिफ्रायसो सुजि मोनबोलायबाय आरोना थाग थिग बे अंगनाबादिनि बायद'मोना आनैमोना सुजि दंमोनहाय नोंसिना होननानै लानानै फैबाय आं सुजि मोननै जाम्बा जाजायाबा था गथ' माखाया सनाफोर जानो गोसो एकदम गोसोआनो मानिला आरोना नै स्कुटि लानानै आङो आलदा बेदर लायनोसो ओंखारबावबाय ओमफ्राय थाबायनानै थांख'नो हाया जागोन एसे जानगाराव नालाय ओंखायनो लानानै फैनोसै आरो एबार स्कुटिजों लायथारगोन आरो सनाफोर ना थान्दाथार एकदम नै अमायानो मोजां नङानो रायलायनानै मोनबाय आरोना मानसिजोंहाय अमायानो मोजां नङा ओंखायनो लाबोआखै होनदों माने फुथारा बियो आधा लानानैसो फैयो आरोना गामियाव जाखिनि जोबगोन बेखिनिखौसो लानानै फैयो नालाय ओमफ्राय अमाया मोजां नङानो ओंखायनो लाबोआखै थांसै आं उफाय गैला आरोना आंहाथ' लुबैथारनायनि खोथा अमा मोजां नङा बेजों खोथा गैया थांगोनसै ओमफ्राय जि गाज्रि ओमफ्राय नोंखौसो लायाखै सुनिफोर मा होनो बयलारखौबो जि लायनो बाबाय आं नाखौनो लाखिनोसै आरोना সকালে গেছিলাম রাবাপাড়াত ওই নাকি আজি মাছ মাংস খাওয়ার দিন সবে হাহাকার লাগি আছে মোটা মোটা বাটা আছে দেখ কি মাছ আছে দय सासे फैनायखौ लाखिया होननानै थिनहरफिनलायलायबाय कमल काट माग काटफोरखौनो लानोसै नै नांला बाथाया एकदम बर'आव दोननायसो सेस आङो दहायनिफ्रायनो सुनलावगासिनो देथ' 2000 years later फिसा ओमफ्राय जोङो न'नि खामानि एसे जोबस्रांनानै अबाय फैदों सनाफोर नै गामि खाथियाव आरोना हारसा कबि थबि लांनो होननानै एसे ओमफ्राय आलुबो एसे लाबाय नै गायो मालाय बिराद खस्थ' खालामनानै गायो बिसोरो बेखौनो एसे लासाबबाय आरोना आंबो न'आवबो एसे गालांसै नाहरदों मा कबि थांसै आरोना हारसा गामि जों गामि खाथियावनो फैदो नानि फाला बदल आरोना बिसिनि गामिनियाबो जोंनि गामियाव बिदिनो खामानि दामानि मावहैयो लेंहरो सोरबा माबाफोर जेनेबा न' लिरनो मा लिरनो बा माबाफोर खर्मफोर मोजाबा खामानि मावनो बिदि लेंहरो आरोना ओमफ्राय बाखि जोंहाबो बिसिनि गामियाव मैगंसो रोगानानै जाफैलाय लांबाय दा जों गामिना बिसिनावनो बिराद लांफैयो मालाय बिराद परिश्रम खालामनानै मैगं उगायनानै एकदम फानो आरोना
खादासो लांदोंमोन दहाय फुलकबिया जों गामियावनो साफा खादासो नङा खादानै आरोना आंबो लाबाय ओमफ्राय सोनाफोर बे हारसाफोरजों नांजाबनायाव जोंना हाया बेयावबो फेलेबसे दङ आरोना बे फेलेबनैल'खा हायानो ओमफ्राय बिनिखौ थिखा होदों माइब्रा महनसे ओमफ्राय माइसालि माइ बिसिबां लांखो होनखो 1.5 मन ना मा बिदिल' आरोना बेनो बेयावनो बे जरावनो दङ माबा आब' प्रेगनेन्टमोननि जोंनि बेयावनो आरोना ओरै गोलावै दङ हाया थ' थांसै सनाथ' सौफैनानै आदाराव जिरायबाय सनाफोरनै आदार ओमफ्राय दहाय ना लाबोनाया एकदम ओमफ्राय थास'खौ उफाय गैया अमा बेदरजोंसो बिराद जानो गोसोमोन थेवब्लाबो मा होनो इखौ नाफामजोंनो संबाय आरोना आब' आलासियानो संबाय ओमफ्राय मैयानि कफि भाजा गोजां दङ ओमफ्राय फिसाजोनि गाइखेर ओंखाम आरोना ना खर' एकदम लुंदासे दोन्दों आंनो जागोनबो आङो दै ना खर' मोनजाबासो ना जानाय बायदि मोनो आङो बाखि नाया बिदैबो दंलायोमोन आरोना जाना लानोसै हुलु आरोना जाखांबाय सोनाफोर जाखांनाया बुददांनो थावबो बिराद आसा थाबाय आरोना अमा बेदरखौहाय मानो होनबा आं मैयानो जेला आब'मोना माबा खादोंमोन ना थास' बिथ'रि अब्लानो बेखौ अमाजों लागावनांगौ होननानै मैयानो बुंखानायमोन मा खालामनो जेबो नंला दे माझे समाय बिदिनो जायोना जाबाय अब्लाबो गोथावनो मालाबा जासिगोन आरोना थास' बिथ'रिजों अमा आंबो जाफेराखैबो जानोसो लुबैदोंमोन आरोना आरो बयलार लायनो थांनायाबो ससेयावनो उल्था फैफिनलायोबा मा होनबावनो सुनाफोर आरोना जेबो राहा गैया सुनाफोर ओमफ्राय नै थफ्ला लुलु लाला जुफिनजोब्बाय ओमफ्राय जाथ्रा गाना जोब्बाय होननाय बायदि जाबाय आरोना नै गिसि गिलाबो पेकिंसो ओमफ्राय दहायो आलु लानानै फैनाया नै बेयाव आरोना सुनाफोर आलुखौ बेयाव सोबाय आरो दङ र' नै बेलाय दहाय आलु लायनायाव मोजां मैगं बेबोमोन आरोना माखासे इयाव गालांसै मा मोननाव ओमफ्राय आंखौ लांनोसै आरोना बेफोरबो बबाव हासारनि नङा जानो हासार होआबालाय अबावलाय माथो ओमफ्राय नै केरेलाबोमोन आरोना केरेलाखौबो खावसे गालांसै एसे लांफानोसै आं हारसिंसो जाखायो माथो आंबो लाय मासना आबैनो एसे गालांनो आङो नै दंखायो बे दाख्लै मा लाबोनायमोन आरो नैबे मोनसेखौ लादेरदोंमोन नालाय आङो हा सना हा सेबसै र' आं बानसै दे मा गोलैदों आं फिसाया बिसिनामानि थाल थाब होनलायनाय आरोना अल पेकिं दोन सनाफोर नायदो दाख्लै फैनायाव जेरैमोन बल सेन्डाल दाबो बे रोखोमनिनो दाथ' जि गिसि एक्सट्रा बारायबावबायसो आलु मैगं थाइगं एक्सट्रा बारायबावबायसो ओमफ्राय नायदो नै जुथाखौबो मुजाखौबो गानथ'वानो दा उन्दुलांबासो गानहोनोसै आरो नै दाउसिन दाउला लानानै फैफाखायो दै अर भगबान प्रभु कम्बलखौ आं दोननो होनानैसो लाबोदोंमोन सुलायबायमोन दा नाथाय उफाय गैया माने सनाफोर आं बानानैहाय नैबे कम्बलाव नानि खिथुखौ एसे ग्रोब फोनाङो आरोना ताकि आंनाव फाफ्लिया एसे रेहाय मोननायनि बे बुद्धिया दाख्लै फैनायावसो खालामबोदों बाखि लर बानानै लाबोयोमोन हायो रब्बा बेनो आंनि हालाद आरोना नोंनि थांनो लुबैजों जेबो खोथा गैया फिसालानि स्कुला खुलिनोसै नालाय सुनाफोर जेबो उफाय गैया गाबोननो खुलिगोन थांनो हायोबा मैयानो थांबावनांगौसोमोन बिराद बानानैसो आं थाङाखै मानो होनबा दंबावो प्रजेक्ट माखासे बानायनांगौ लिरनांगौ प्रजेक्टफोर जोबजोब्बाय खिन्थु बानायनांगौ प्रजेक्ट दङ आरोना थ' एथ'बां इजिबो नङा जोंनि थाखाय थांग्रानो बानायनो हानाय इदि नङा आरोना थ' उफाय गैया ओमफ्राय फिसाजोखौबो जि अननो ओंखारबाय आं जा गेलेदोंमोन बेस्रां मा खालामनो बेबायदि समाव बिदाया गावा फुरा उसान गेलेनो मोन्दोंमोन बिमाखौबो हारसिं मोन्दोंमोन नाथाय दा बेस्रा बिनानावा ना उसान गेलेनो मोनो ना बिमाखौ फुरा मोनबाय थायो राननांगौ जायोना सोनाफोर सेकेन्ड थार्ड गथ'फोरा जेब्लायबो फार्स्टफोरा एसे बांसिन मोनो आरोना माथा दाङार एनिवे सोनाफोर ओंखारनानै लाबाय नै बेनि बे जाब्रा जिबन जि गुसु दिनाबो जि हिंसा आरो आयु एसे सान्दुं ओंखारगोन सानदोंमोन आं बाट ओंखारा 2:30 जागुलायबाय उरायलांसै दुगैयाखै आङो बाद दे थांसै सोनाफोर न'आव आङो भिडिअ'जों बिदाय लाबोलायासै आरोना ओरैहाय फिसाजो उन्दुनायावल' मोजां मथन बानायाव भिडिअ'खौ माने स्टार्ट खालामफैफिनबाय थ' सोनाफोर सिदा क'क्राझार बिराद गुसु आरो खनसे होनबावबाय आङो थोर मावनानै राखांलांनोबो हागौ आरोना आङो थ' क'क्राझारसिम बेसेबां स्ट्रंलि सहैयो बेखौ शेयार खालामगोन आरोना थांग्रोनोसै थोर बोबोर मावनायनि गेजेरजोंबो सोनाफोर जोङो खुनुरुखुम क'क्राझार मोनफैबाय ओमफ्राय जेबो रेहाय गैया नै डाइरेक्ट दत्त ब्रादार्सआव हाबखाबाय प्रजेक्टनि अस्त्र लाखाबाय नै साइन्स प्रजेक्टनि अस्त्र दा बानायनांगौ आरोना फैनानै मेंदों होननानै थानो मोनला फै थांसै बिराद गोजाननिफ्राय फैनाय बायदिखा नै जोंना
अस्त्र भगबान ओइ माने लांखासै फ्रिडम फाइटार्सनि फटक बख'नांगौथ' ओमफ्राय लोगोसेनो देहाखौबो एसे दुंखांथोंसै होननानै एसे थुमबाय आरोना जोङो न'आव थांनानैबो दा गालाय गुजाय फुदुंनानै लोंहैख'नो हानाय नङा होननानैहाय नै बोखा बोखि सिबाय फिसाजोआबो आरोना गोजांबोदों थोथोरबो उफाय गैया सनाफोर ओंखायनो नै एसे साहा गुदुं गुदुं बेयावनो लोंलांखानोसै होननानैहाय बास थ' सनाफोर रुमसिम मोजाङै मोजां सौफैफिनबाय आरोना ओरैबादि थोर थोर मावबोदों आङो एसिखिनि बिजौनिफ्राय आसुगुर आसिमासिम आरोना आथिंनि आसिसिम एकदम थोर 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 सुहाबबोजोबदों फैनानै ओमफ्राय एसे एलु इला खामानि मावबाय सिबस्रांबाय आरो सुस्रांबाय नै सनाफोर बिसिनि रेथे बेथे रेस्ट दंबावो बेखौ फोसाबबावनांगौ बुहुदानो फोसाबबायानो आङो ओमफ्राय गाजर आलु खख्लिं बेगर भाजा एवगासिनो दङ आङो आरो ओंखामबो संगासिनो दङ आरोना थ' बेजों लोगोसे दा नोंथांमोनजों भिडिअखौ एसे देखा जाहोफिनबाय आङो रुमाव फैनानै नोंथांमोननो आं खिन्थानाय जायाखैना माबायदि एकदम खंख्रि खंख्रा जाबोखो एकदम बेफोरखौ एसे सेयार खालामनांगोन ना सनाफोर गुस्थियानो ओरैनो गोसोमखा खायसे बमा बायदि गोसोमसिन जाबोबाय आरो दिनैहाय बाबायाबो गोजां मोदोंना बाबा फिसाजोआ क'क्राझार मोननानैसो सिखारफैखादों आरोना फुरा गाखोजेननायनिफ्रायनो बे उन्दुनायानो उन्दुनाय आरो रेस्ट गैया ओमफ्राय सनाफोर नै फिसालाया बेस्रा आंहाबो रेस्ट गैया नै प्रजेक्टनि पेपार बल खालामना बा पेपार बल ओमफ्राय फैनानै दुमफ्ला उन्दुफैनो मोनगोन बे नङा खम्बल जोमनानै दुंबुर थाफैनो मोनगोन बे नङा खामानि इज दा खामानि फिसालायाबो रेस्ट गैया बेस्रा खम्बलाव दसे हाबसोनानै सिबिनायबाय आरो नै गैया आरो रेहाय गैयाना खामानि इज दा खामानि होननायसो ओंखामा गाबबाय आंना थाबथां थिफ्लां हानाय माने जानानै दुमफ्ला आरोना सोनाफोर थ' बेजों लोगोसे आं दा ब्लग्सखौबो दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' थेंक इउ स' माच